Welcome to my YouTube channel. गिबियावनो फोरबो जिसु खृष्टनि मुङै बयनिसिमबो आंनि अननाय आरो गाहाम मोननायखौ बावहरग्रोनाय थाबाय। दिनै आं क्रिसमासनि मुङै एसे बुंफोरनो सानदों। माने नैबे गोथार बाइबेल बिजाबनिफ्राय क्रिसमासनि मेसेज माने बर'दिननि गाहाम रादाब एसे माने नोंथांमोनजों आं सावरायनो सानदों। गोरोन्थिफोर जायोब्ला अननानै निमाहा खालामदो। दिनै माने जोङो क्रिसमासखौ मानो फालियो? जोङो क्रिसमासखौ मानो फालियो आरो क्रिसमासआ माबादि जानाय जोङो बेखौ मोनथिनो गासैबो हास्थायोना? नंगौ, क्रिसमासआलाय माथो आरो क्रिसमासआ माबादि जायो, माखौ क्रिसमास बुङो, बियो गासैबो नैबे जोंनि गोथार बिजाब बाइबेलाव गासिबो रोखा रोखा मोनफा मोनफा लिरनाय दंजोबो लोगोफोर। जोङो बे बाइबेलखौ सानफ्रोमबो माने 5 मिनिट समाय बाहेर खालामनानैबाबो फरायनांगौ, होमबानो जोङो गासैखौबो डिटेल्स बेयाव मोनजोबनो हायो। आं बर' रावजोंनो फरायनाय जागोन लोगोफोर बाइबेलखौ। जहन 7:5 गुसिरिसिम। नोंथांमोनाबो बाइबेल दङब्ला नायलांनो हागोन। बिस्राङा खोमसियाव जोंदों आरो खोमसिया बिखौ जेब्लायबो खोमोरनो हायाखै। इसोरा जहन मुंनि सासे मानसिखौ थिनहरदों आरो बिनि साखि होनायखौ गासैबो खोनानानै फोथायनाय बादि बियो स्रांनि बाथ्रा मानसिफोरनो खोथानो फैदोंमोन। बियो गावनो स्रां नङामोन, बियो स्रांनि बाथ्रा खोथानोसो फैदोंमोन। आरो नंथारगौयै स्राङा संसाराव मानसि हारिनो स्रांखौ नुजाहोनो फैदोंमोन। बे बाइबेलनि सायाव इसोरा जों साफ्रोमखौबो आशीर्बाद खालामथों। बे बाइबेल सिरियावहा बेखौनो बुंदों। नैबे खर'आव नै बेबादि होनदों आरो फरायबावनो आं खनसे। बिस्राङा खोमसियाव जोंदों आरो खोमसिया बेखौ जेब्लायबो खोमोरनो हायाखै। मानो होनब्ला खोमसियाव लाइटआ जेब्ला स्राङा माने जोंदों, माने बे बाइबेल सिरिया बेखौनो बुंनो नागिरदों जे फोरबो जिसु खृष्टआ जोनोम जाबाय। बे फोरबो जिसु खृष्ट जोनोम जानायखौहा माने हाथरखिया लाइटिंआ जेरै बुंफोरबाय, जेरै माने प्रुफ देखायबाय, फोरमान देखायबाय फोरबो जिसु खृष्टआ जोनोम जाबाय होननानै। ओमफ्राय ना बे प्रुफ देखायनायखौ रावबो माने इखोमानो हायाखै जे खोमसियाबो बिराद बेखौ सेस्था खालामदोंमोन, माने बे लाइटिं जोंनायखौ होबथानो थाखाय नाथाय होबथानो हायाखिसै। खोमसियाबो खोमसिखौ सौसिनानैहा लाइटआ अपेन जानानैसो होस्राबाय। बेयाव बेखौनो फोरमायदों। नै बिस्राङा खोमसियाव जोंदों आरो खोमसिया बेखौ जेब्लायबो खोमोरनो हायाखिसै। नै बेयाव बुंदों खोमसिया जेरैबाबो बेखौ ट्राइ खालामदोंमोन लाइटिंखौ खोमोरनो, होबथानो, नाथाय माब्लाबाबो हायाखिसै। जेननांबाय खोमसिया। जेरैहाय फोरबो जिसु खृष्टआ जोनोम जाबाय, बे जोनोम जानाया हाथरखिनि गेजेरजोंनो, लाइटिंनि गेजेरजोंनो मिथिजादोंमोन बेबायदि। आरो एगजाम्पल हिसाबैहा जेरै जोंनि न'आव लाइट दङ, मोनसे कारेन्ट बाल्ब बा जिखुनु एनि लाइट, चार्जारिं लाइट, बेटारि लाइट, एनि लाइट, जेब्ला बियो कारेन्ट थांनाय समाव गासैबो खोमसि जाजोबो। गासैबो खोमसि जानायावहा जोङो माबा मोनसे खामानि मावनो सानबाबो जोङो मालाबाबो मावनो हाया।
जेब्लानो लाइट थायो, लाइट थाब्लासो जोङो मा गासै खामानिखौबो जोङो अपेनलि मावनो हायो आरो लाइट थाब्लासो जोंनि गोसोआबो खुसि जायो, स्रां जायो गोसोआ आरो जानो लोंनो थानो लेखा फरा फरायनो बा गथ'फोरजों गेलेनो बा जों जिखुनु खामानिखौनो जोङो स्राङाव मावनो मोजां मोनो हो बेबायदि। ओमफ्राय आरो नैबेयाव आरो जों बेखौ फरायब्ला आरो मोनथिबावो आरो नंथारगौयै स्राङा संसाराव मानसि हारिनो स्रांखौ नुजाहोनो फैदोंमोन। नैबेयाव आरो बेखौनो बुंदों लास्टआव 9 सिरिहाव बेखौनो लिरदों आरो स्राङा आरो नंथारगौयै स्राङा संसाराव मानसि हारिनो स्रांखौ नुजाहोनो फैदोंमोन। बुजिबाय दा लोगोफोर ने? स्राङा संसाराव मानसिफोरखौ माने हेफाजाब खालामनो माने आरो मानसि हारिनो स्रांखौ होनो नुजाहोनो फैदोंमोन। फोरबो जिसुआ नोंगौ जोंनि गेजेराव मानसि महरै दिनै जोनोम लाबाय, बेखौनो जोङो फालियो 25 डिसेम्बर। बेखौनो जोङो माने ख्रिस्टमास, हेपि ख्रिस्टमास बा गोथार बर'दिन, बर'आव जाबाय 25 डिसेम्बर, इंलिसाव जाबाय 25 डिसेम्बर आरो एसामिसाव जाबाय 25 डिसेम्बर आरो हिन्दीयावबो बेनो। ओमफ्रायहा दिनै फोरबो जिसु ख्रिस्ट'आ मानसि महरै बुहुमाव जोनोम लाफैबाय, स्रांखौ बियो होनो थाखाय फैबाय। दिनै फोरबो जिसु ख्रिस्ट'आ जोंनि गेजेराव फैयामोनब्ला दिनै जोंहा गोबां दुखु दाहा जागौमोन, जों आगानसेबो बारायनो हानाय नङामोन। दिनै फोरबो जिसु ख्रिस्ट'आ दिनै बुहुमाव जोनोम लाफैबाय, बेयावखायनो दिनै जोङो जोंनि सोलिनाय, जोंनि उन सिगां जोंहा जेबो हेंथा गैया। जों जेखौनो गोसो मावनो जों बेखौनो हायो, जेखौ जोङो गोसो जायो, गोसोआ जेखौ जों माने मावनो सानो बेखौनो जों मावनो हायो, जोंहा जेबो माने प्रब्लेम गैया। फोरबो जिसु ख्रिस्ट'आ दिनै जोंनि गेजेराव फैयामोनब्ला जोंहा दिनै गोबां संसाराव नांलाय खोमलाय जेंना जेंसि गोबां जागौमोन आरो जोङो आगानसेबो बारायनो हानाय नङामोन। दिनै फोरबो जिसु ख्रिस्ट'आ स्रांखौ संसाराव होफैबाय, होनायनि थाखायनो जोङो जोबोद खुसि। दिनै जोङो फोरबो जिसु ख्रिस्ट'नि अनजालु अनजाला साफ्रोमबो फिसाफोर जाबाय। दिनै जोङो फोरबो जिसु ख्रिस्ट'नि स्रांखौ मोननानै जोङो फोरबो जिसु ख्रिस्ट'खौ जोङो गोजोन होनो हानाय जानांगौ। बिनि मुङै जोङो रोजाबनो, अनज्लायनो, सासेया सासेखौ दान होनो, हेफाजाब होनो, मोजां खामानि मावलांनो जोङो साननांगौ। जों जेसेबांखि संसाराव गोथां थागोन एसेबांखि जोङो जेसेबां हायो एसेबांनो जोङो मोजां खामानिफोरखौ मावलांनो जोङो साननांगौ। फोरबो जिसु ख्रिस्ट'आबो संसाराव जोनोम लाबाय, जोनोम लानायनि उनाव जेसेबां बियो गोथां थादोंमोन एसेबांनो बियो ओरैबादि स्मुथलि मोजां खामानिखौ मावनानै बियो गारलांबाय, सासेया सासेखौ हेफाजाब होबाय आरो बिदिनो मोजां मोजां बोसोनफोरखौ, मोजां मोजां खामानि दामानि गासैखौबो बियो मावनानै गारलांबाय। दिनै जोङो बेखौनो फल' खालामनांगौ। दिनै जोङो ख्रिस्टियान फिसा जाबायब्ला बे जिसुआ, बे फोरबो जिसु ख्रिस्ट'आ जि बोसोनफोरखौ, जि आयेनफोरखौ दानानै गारलांबाय, जोङो बेखौ जोङो फल' खालामनांगौ। आरो जायफोरा दिनै बाइबेलबो फरायनो रोङा, नंगौ जेबो गोरोन्थि नङा, नाथाय नोंथांमोना जेरै नैबे फिसा फिसा भिडिअ बानायो बेफोरखौनो माने मबाइल दङ ना दानि जुगाव, गासैहाबो बे मबाइलफोराव नायनांगौ लोगोफोर, होमबानो गाव गावनि गोसोआ गलिलांगोन। ओमफ्राय नोङो जेखौ मोनथिया बेखौ नोङो रोखा रोखा नोंनि गोसोआव बुंगोन।
होमबानो नोङो बुजिनो हानाय साननो हानाय गियाना नोंहा देरलांगोन आरो बारायलांगोन। आरो नै बेयाव बुंदों माथाय 2:2 आं बेखौबो खनसे फरायनानै होबावनो। बिनिखायनो नोंसोरो हावरियाफोरनो दान होब्ला दिन्थिफ्लाग्राफ्रा जेरै खुलुमग्रा न'आव आरो लामाफोराव बयनोबो दिन्थिनानै बाख्नायजानो थाखाय दान होयो, बेबादि नोंसोरो दाहो। नंथारगौयै आङो नोंसोरखौ होनो, बिसोरो गावसोरनि मोननांगौखौ थोजासे मोनखाबाय। धन्यबादसै बे बाइबेल सिरिनि थाखाय। इसिबां मोजां बुंदों बे बाइबेल सिरि। इसोरा जों साफ्रोमखौबो आशीर्बाद खालामथोंसै बे बाइबेल सिरिनि गेजेरजों। जेब्ला जोङो सासेया सासेखौ दान होयो बा गिफ्ट होयो बा प्रेजेन्ट होयो, जोङो माने एकदम बुंसारनानै प्रका खालामनानै जोङो मालाबाबो होनो नाङा। बेखौ बेयाव बुंदों माने जायफोरा गोरिब निखावरि बिथांमोना माने सानसेनि ओंखामानो बिसोरहा गैया जायो। बेखौ बिथांमोना बिबाय बिबाय जेरैबाबो खस्थ' जायो गोथां थानो थाखाय। जुदि सानसे साननै जायालाफानो थायो, होमब्लाना बिथांमोना गोथां थानो थाखाय माने अबस्था बिराद हामा जायो, माने गोथां थानाय नङा। गोरिबफोराथ' आरो देहायाव जेबो सक्ति, एनार्जि, केलसियाम बेफोरथ' थाखाया, खम थायो। बावखायनो जि गोरिबफोरनो जि दान होयो अननानै बे दान होनायखौ जुदि नोंथाङा गुबुन सासेनो होयोब्ला गोसो गोरबोजों नोङो बेखौ गोसो गोरबोजों खुसिजोंसो होनांगौ। नोङो स्रोद होखोमायोब्ला बैनि न'आव थांनानै बा नोंथाङा बैनि खाथियाव थांनानै होयोब्ला हो, आरो जुदि बिथांनि खाथियाव थाङा लाफानो आरो डाइरेक्ट बिस्रानि न'आवनो थांनानै होयोब्ला हो। नाथाय नोङो होखांनायनि उनाव गुबुननो नोङो मालाबाबो आं बेखौ बैनो होदोंमोन, आं नैबेखौ बैनो होदोंमोन बिदिनो प्रका खालामनानै दाला। बाइबेल सिरियाव बेखौनो होनदों आरो फोरबो जिसु ख्रिस्ट'आबो बेखौनो बुंनानै गारलांदों। जेरै दिन्थिफ्लाग्राफोरा माने गाव नाम मोनजानो लुगैनानै आङो आमुकनो नैबेबादि प्रेजेन्टखौ होदोंमोन, आं आमुकनो गस्ला होदोंमोन, आखाइनि घड़ी होदोंमोन आरो बिदिनो बायदिसिना होदोंमोन। आरो जेनेबा एगजामपोल हिसाबै जेनेबा 100 रुपिस, जेनेबा 100नि बुस्थुखौनो माने बियो मिसा खोथा बुंथिगोन नाम मोनजानो लुगैनानै 500 थाखानि आं बायनानै होबाय मोजांथार इदि होननानै। ओमफ्रायना बेबादि बुंनो होआखै फोरबो जिसु ख्रिस्ट'आ। नोंथाङा जेखौ गोरिबनो होदों गोसो गोरबोजों फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङै नोङो बेखौ हो आरो मालाबाबो नोङो प्रका खालामनानै दाला होनदों। मानो होनबा गोरिबफोरा बिराद सैजोखानांबाय संसाराव, बेखौ होनदों फोरबो जिसु ख्रिस्ट'। नोंगौ जोङो गावनि न'निफ्राय लांगोनासिम जोङो थांब्लानो बुहुद संसारनि गोरिब गुन्द्राफोरखौ जोङो नुनो मोनो, नङा होनबा लोगोफोर? निस्सय नंगौ, नोंथाङाबो नुदों। लामायाव उन्दुनानै थायो, मैलाफोरखौ जायो, गस्लाफोरा बेसेबांबा जिनाय गाननानै थायो, नङा होनबा लोगोफोर? नंगौ ना? बेयावखायनो लोगोफोर जोङो गैयिफोरनो दान होब्ला ख्रिस्टमासनि समाव जोङो एकदम माने रंजानानै जोङो होननांगौ। नंगौ जों गुबुन दिनफोरावबो होयो, होनाया गुबुन दिनफोराव जुदि नोंथाङा होयो बा आं होयो बा सोरबा होयो, होमबाबो जोङो मालाबाबो जोङो बेखौ प्रका खालामनानै दाला, प्रका खालामनो होआखै।
गोसो खुसिजोंसो होनांगौ। जुदि नोंथाङा बे क्रिसमासनि टाइमाव होब्ला आरो बांसिन मोजां जायो। माने गासैयाबो गोदान गोदान गाननाय जोमनाय जानाय लोंनाय थायो आरो निखावरिफोरनि न'खराव मोनसे जाग्रा मुवा बायनोनो रांखावरि गैया जायो, जोबोद खस्थ' जायो। बावखायनो बेफोर गासैखौबो जोङो बरदिननि समाव सासे सासेनो अनज्लायनानै गिफ्ट होयोब्ला फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङै गोसो गोरबोजों माने होनो नांगौ। आरो आङो बिखौ होदोंमोन, आङो बैखौ होदोंमोन होननानै मालाबाबो जोङो बिदि खोथा बाथ्राफोरखौ सेयार खालामनानै दाला। नोंथाङा जेसेबांनो बै सुबुंनो होदों, फोरबो जिसु ख्रिस्ट'आ नोंनो डाबल आरो होगोन। नैबे दा होआखैब्ला, गाबोन होआखैब्ला नेक्स्ट दिनाव होगोन बेबायदि। आरो नैबे नोंथांनि सिजोनाव होआखैब्ला नोंथांनि फिसाफोरनि टाइमाव होगोन बेबायदि। लोगोफोर मिथिबायना? फोरबो जिसु ख्रिस्ट'आ आशीर्बादखौ लोगो लोगो नै आङो नैबेनो होबाय, फोरबो जिसु ख्रिस्ट'आ आंनो दायो हरदो बेबायदि हरा लोगोफोर। आशीर्बादा, फोरबो जिसु ख्रिस्ट'नि आशीर्बादा बिदि नङा लोगोफोर। थाखा फैसाजों बायनानै मोननाय नङा लोगोफोर। फोरबो जिसु ख्रिस्ट'नि आशीर्बादखौ जोङो लोगो लोगोनो माने फैसाजों बायनानै मोननाय बेबायदि जाया। जोङो नेथ'नाङो, मिथिबायना लोगोफोर? दिनै आरो फोरबो जिसु ख्रिस्ट'आ जोंनि गेजेराव फैबाय। बेखौनो जोङो बरदिन मानियो, क्रिसमास मानियो। दिनै क्रिसमासनि दिनाव दिनै बेसेबां खुसि जायो। गोबाङा दिनै बे समखौ नेयै नेयै जिउ गोमालांनो गोनां जादों, मोननो हायाखै। नाथाय जों मोनदों, बिनि थाखायनो जों खौथि खौथि फोरबो जिसु ख्रिस्ट'खौ थेंक इउ होनांगौ, हामबाय होनांगौ। आरो दिनैनि दिनाव गोबां गोरिब गुन्द्राफोराबो नोंगौ गाननाय जोमनायखौ बायनो हायाखै जानो हागौ, नाथाय बिथांमोनाबो मिथिगौ दिनै क्रिसमास। आरो जायफोरा गोरिब, जाय नोंथांमोना गोरिबफोरनो दान होदोंब्ला बिथांमोना गोसो गोरबोआव माने गोसोआव थागोन बिथांमोना, दिनै आंनो बिथाङा क्रिसमासनि मुङै, फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङै आंनो नैबे गिफ्ट होदोंमोन होननानै बेबायदि गाहाम मोनगोन। बे गाहाम मोननायानो आरो नोंथांनि जिउआव डाबल आशीर्बाद जागोन, प्लास जागोन, नोंथांहा माइनास जाया। दिनै फोरबो जिसु ख्रिस्ट'आ संसाराव जोंखौ बा जोंनो स्रां होनो थाखाय फैबायब्ला जोंबो दिनै जोंनि खाथि खालाफोरखौ जोङो नायनांगोन। जोङो जोंनि खाथि खालाफोरखौ नायनांगोन। जोंनि खाथि खाला, जोंनि लोगोफोर, बेफोर गासैखौबो जोङो नायनांगोन। माने सासे सासेखौ हेल्प खालामनांगोन। मिथिबायना लोगोफोर? जोङो क्रिसमासाव बेबादि माने फालिनाय जायोना। हामबाय होनबाय। बेसांखिनिखौनो बुंनानै दोनथ'नोसै लोगोफोर नैबे दिनैनि दिनाव। आरो आंनि बुंनाया माने गोरोन्थि जादोंब्ला अन्नानै निमाहा खालामदो। माने आंहा जेबो एक्सपिरियेन्स गैया, माने दासो फार्स्ट टाइम। आं सोलोंहांदोंसो लोगोफोर। गोरोन्थिथ' जाखादों, आंबो मिथिखायो। आंहा गोरोन्थि जादोंबा फोरबो जिसु ख्रिस्ट'आ अन्नानै निमाहा खालामथोंसै। दिनै आं लोगोफोर आङो माने सेयार खालामनो जोबोद मोजां मोनो। बेयावखायनो आङो सेयार खालामबाय लोगोफोर नोंथांमोनजों। आरो आंनि बे माने सोलोंहांनाय, बे बाइबेलनि गाहाम बाथ्रा सोलोंहांनायखौ नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो क्रिसमासनि मुङै। आरो बे फोरबो जिसु ख्रिस्ट'नि बिबुंथिनायखौ मोजां मोनदोंब्ला बे भिडिअ'खौहाय सेयार खालामनानै होदो, माने लोगोफोर बेसांखिनिखौनो आं बुंनानै दोनथ'नोसै।